थांनाय 20 सानसिमहालागै मानास समस्तिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव आङो दावबायनो नाजादों, रायजो राजाफोरजों लोगो हमलायदों। गोबां जायगायाव थांबाय, गोबां जायगायाव थांनो हायाखिसै, मानोना गिदिंजोबनाया जोबनायाबो माने सम्भब नङा। दा जि जायगायाव आं मोनहैफ्लाङाखिसै मा सहैनो हायाखिसै, बिनि थाखाय आं गासै रायजो राजाफोरनियाव निमाहा बिगोन। दिनै आङो आंनि आंगोनि जायगा, जि जायगायाव आं जोनोम जादों, बेफोर जायगायाव रायजो राजाफोरजों रायज्लायनो फैदों। मानोना आंखौ बुंदों दे जोंनियावबो खेबसे बयनावबो नुजाथिफैनांगौ होननायखाय दिनैनि टाइमखौ आं लादों। दा दिनैनि सानसिम आं जेसेबांखिनि गिदिंबाय, रायजो राजाफ्रा आंखौ जेसेबांखिनि माने सापर्ट होबाय, आंनो जिखिनि माने रादाय होबाय, थ' बेखौ मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आङो सानदों दिनैनि दिनावहाय आंनि देरहानायानो गेरेन्टि। देरहानायनि उनाव रायजोनि रादायखौ माबायदि मावफुंलांनो सानो? दा मानास समस्ति होनोब्ला दिनै आं मानासनि खना खनला गामिफ्राव गिदिंनानै मोनबाय। गोबां समस्याफोर दं, गोबां लामा मावनांगौ दं, दालां मावनांगौ दं, गुबुन गुबुन माने जेंनाफ्रा दं आरोखि। दा माखौ मावग्रोगोन होननानैथ' बुंनाय गैला। दा बे समस्याफोरखौ जेब्लानाखि खाबु मोनगोन, मोनफ्रोमखौबो मावफुंलांनो थाखाय थियारि। फारसेथिं जोंनि मानासाव माने गोबां ओनसोला दासिमबो माने गोरिब थाखोनि मानसिफोर दङ। दा बिथांमोननि थाखाय जिखिनि सरकारि आसनि थागोन, जायफोरखौ मावफुंनायनि खाबुआ थागोन, दा बेफोरजों आङो गोरिब गुन्द्रानि जिखिनि मावनांगौ खामानि दं, बेफोरखौबो माने मावनो थाखाय जेब्लाबो थियारि जानानै दङ। जिहेतु बिसायख'थि फोसावथि खालामनाया दिनै जोब्बाय, गेजेराव सानसेल'सो समफोरनो बिसायख'थिया, रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो? आं एसे सिगाङावनो खावलायखांबाय।